Welcome, welcome. सुरनाय जांख्रिखां बयबो जांख्रिखां ओंखारबो बयबो ओंखारबो बियो गासै बर' हारिनि थाखाय नोंनि साननाय आंनि साननाय बर'खौ गेरेमसा हारि दानाय लैहोर ज' जों बयबो होसिखावो गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना नाजानाया सुबुं धोन जानायनि दोनसे लामा गावखौ गायसंनो थाखाय नाजानाया थांना थानायनि गोजोन लामा फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था खोमसि फोथायनायखौ बयबो नागार उन्दै बैसोआव हाबा दाला मैहुर खालामनायनिफ्राय जानगाराव था गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला थार बिजिरनो बयबो नाजा थार बिजिरनो बयबो नाजा फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था उन्दै बैसोआव हाबा दाला जोंनि हाखौ जोंनि बिथाखौ जों खौसेयैनो रैखाथि होनांगोन होथारनांगोन गोजोन हास्थायसुला हारिजों बयबो अनलायनानै गोजोनखौ लाबोथारनांगोन मुं सुलायनायखौ नागारोब्ला फेर फाथिनायनिफ्राय जानगाराव थायोब्ला अब्ला गेरेमसा हारि दानाया जाफुंसारगोन बुहुमाव बर'फ्रा अराय समान मोनगोन गोग्गानानै थांना थानो हागोन सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय जांख्रिखां बयबो जांख्रिखां
ओंखारबो बयबो ओंखारबो बियो गासै बर' हारिनि थाखाय हा-हुखौ रैखाथि हो रैखाथि हो रैखाथि हो सेफ लेन्ड सेफ ट्राइबेल सेफ ट्राइबेल सेफ ट्राइबेल एबसु लं लेफ गोजोन गायसननायाव बयबो बाहागो ला जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जांख्रिखां बोराय बुरै जांख्रिखां ओंखारबो फरायसा फरायसुलि सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय जांख्रिखां बयबो जांख्रिखां ओंखारबो बयबो ओंखारबो बियो गासै बर' हारिनि थाखाय नोंनि साननाय आंनि साननाय बर'खौ गेरेमसा हारि दानाय लैहोर ज' जों बयबो होसिखावो गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना सोलोंथाइजों लानानै गावखौ दानो नाजानाया सुबुं धोन जानायनि दोंसे लामा गावखौ जांख्रिखां बोराय बुरै जांख्रिखां ओंखारबो फरायसा फरायसुलि सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय जांख्रिखां बयबो जांख्रिखां ओंखारबो बयबो ओंखारबो बियो गासै बर' हारिनि थाखाय नोंनि साननाय आंनि साननाय बर'खौ गेरेमसा हारि दानाय लैहोर ज' जों बयबो होसिखावो गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना सोलोंथाइजों लानानै गावखौ दानो नाजानाया सुबुं धोन जानायनि दोंसे लामा
गावखौ गायसंनो थाखाय नाजानाया थांना थानायनि गोजोन लामा फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था खोमसि फोथायनायखौ बयबो नागार उन्दै बैसोआव हाबा दाला मैहुर खालामनायनिफ्राय जानगाराव था गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला थार बिजिरनो बयबो नाजा थार बिजिरनो बयबो नाजा मानसि लांखारनायखौ बयबो होबथा फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था उन्दै बैसोआव हाबा दाला जांख्रिखां बोराय बुरै जांख्रिखां ओंखारबो फरायसा फरायसुलि सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय जांख्रिखां बयबो जांख्रिखां ओंखारबो बयबो ओंखारबो बियो गासै बर' हारिनि थाखाय नोंनि साननाय आंनि साननाय बर'खौ गेरेमसा हारि दानाय लैहोर ज' जों बयबो होसिखावो गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना सोलोंथाइजों लानानै गावखौ दानो नाजानाया सुबुं धोन जानायनि दोनसे लामा गावखौ गायसंनो थाखाय नाजानाया थांना थानायनि गोजोन लामा फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था खोमसि फोथायनायखौ बयबो नागार उन्दै बैसोआव हाबा दाला मैहुर खालामनायनिफ्राय जानगाराव था गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला थार बिजिरनो बयबो नाजा थार बिजिरनो बयबो नाजा जौ जुवानिफ्राय गोजानाव था मानसि लांखारनायखौ बयबो होबथा फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था उन्दै बैसोआव हाबा दाला जोंनि हाखौ जोंनि बिथाखौ जों खौसेयैनो रैखाथि होनांगोन होथारनांगोन
गोजोन हास्थायसुला हारिजों बयबो अनलायनानै गोजोनखौ लाबोथारनांगोन मुं सुलायनायखौ नागारोब्ला फेर फाथिनायनिफ्राय जानगाराव थायोब्ला अब्ला गेरेमसा हारि दानाया जाफुंसारगोन बुहुमाव बर'फ्रा अराय सनमान मोनगोन गोग्गानानै थांना थानो हागोन गोग्गानानै थांनानै थानो हागोन सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय जांख्रिखां बयबो जांख्रिखां ओंखारबो बयबो ओंखारबो बियो गासै बर' हारिनि थाखाय हा हुखौ रैखाथि हो सेफ लेन सेफ ट्राइबेल एबसु लं लेफ गोजोन गायसननायाव बयबो बाहागो ला जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जांख्रिखां बोराय बुरै जांख्रिखां ओंखारबो फरायसा फरायसुलि सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय जांख्रिखां बयबो जांख्रिखां ओंखारबो बयबो ओंखारबो बियो गासै बर' हारिनि थाखाय नोंनि साननाय आंनि साननाय बर'खौ गेरेमसा हारि दानाय लैहोर ज' जों बयबो होसिखावो गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना सोलोंथाइजों लानानै गावखौ दानो नाजानाया सुबुं धोन जानायनि दोंसे लामा गावखौ गायसननो थाखाय नाजानाया थांना थानायनि गोजोन लामा फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था खोमसि फोथायनायखौ बयबो नागार उन्दै बैसोआव हाबा दाला मैहुर खालामनायनिफ्राय जानगाराव था गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला थार बिजिरनो बयबो नाजा बयबो नाजा जौ जुवानिफ्राय गोजानाव था मानसि लांखारनायखौ बयबो होबथा फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था उन्दै बैसोआव हाबा दाला
जोंनि हाखौ जोंनि बिथाखौ जों खौसेयैनो रैखाथि होनांगोन होथारनांगोन गोजोन हास्थायसुला हारिजों बयबो अनलायनानै गोजोनखौ लाबोथारनांगोन मुं सुनाय रायजो उनाव जिरायनांगौ नायागै आं गोदो मोथो गोसो थोनायागै आं गोदो एसे मेगन खेबनाय चला दिनै खारसनहां गाबोन खारसनहां बैसागु अखाफोर बारग'लांसै दिनै खारसनहां गाबोन खारसनहां बैसागु अखाफोर बारग'लांसै अ बारग'लांसै आगै जोंनि लांगोनिलाय गुफुरै नायनो मोजाङै साला आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजोंबा बानाय खानाय बानायागै आं गोदो मोथो गोसो थोनायागै आं गोदो एसे मेगन खेबनाय गोसोआ जाबाय थाग्राया नोंखौ खावनानै लांथारगोन रंजायै सना नोंखौ सोलानानै लांथारगोन रंजायै सना
Sona